friends, welcome back to my YouTube channel. आशा करता हूँ सभी लोग अच्छा है। तो गोबाव दिन उनाव आङो दिनै vlog भिडिअ खालामदों बर'आवहाय गोबाङानो कमेन्टआव बुङो जों बर'आव खालामनायखौ आङो दिनै बर'आव खालामनाय जासिगोन। एक्चुअलि दिनै एसे आंनि थाखाय दुखुनांथाव दिन होनब्ला दिनै मा जागोन नोंथांमोना उनाव नायलांबानो मिथिगोन आरो दायो आङो एसे स्पेसियेल बानायनो नागिरदों बेनिखाय दिनै एसे दुखुनांथाव दिनबाबो दिनै स्पेसियेल आङो बनायगोन नोंथांमोना नायलांदो एसे बेदर सङो आरोना बोरै सङो मा बेदर नोंथांमोना नायलांबाय थादो अब्लानो नोंथांमोना मिथिगोन। थ' लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो जेन नोंथांमोननि सापर्टजों आंबो बेबायदिनो मोजां भिडिअ नोंथांमोनखौ लाबोनो हायो। थ' आङो बेबायदिनो गोबां भिडिअ आपल'ड होगासिनो नोंथांमोना जानांगौ गोबाङानो नायगासिनो जायफ्रा नायाखै अननानै नायनो हागोन डिसक्रिपसनखौ आङो लिंकआव होना दोनगोन आंनि चेनेलाव हाबनानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थ' लोगोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' आगबारायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मा खालामा आरो बिनि भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ बिनि थाखाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जाया नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। थ' चलो शुरू करते था नै आसुगुर साफा खालामगासिनो बिथाङा बहा थांनो नागिरदों बियो साफा खालामसोदो नै नेल पलिस लगायदों गोमासिगोन बिथाङा नोंथांमोना मिथिगोन नायलांबाय थाब्लानो। थ' लोगोफोर बेखौ संगोन दायो नायलांबाय थादो बेखौ फ्राय खालामगोन बेखौ ग्रेभि संगोन बेखौ दा सङो आङो बेखौ दा संग्रोगोन रेडि खालामग्रोनोसै संनो थाखाय। थ' फानलु गैया फानलु लांफायनो गोनां जादों नै बेखौनो लांबासै खानानै। थ' बेखौनो एसे लाबाय मोदोमनायनि आन्था चिल्ली पाउडार होखानाय जायो नालाय बेखौबो एसे लाबाय बेखौ होनोसै। थ' बेखिनियानो बेखौ एसे साफा खालामना लानोसै चलो पियासखौ होबाय पियासखौ होनानै गाबबाय मेगनाव हाबबाय पियासा बेखौ देनानै लानोसै होबाय थबसियावहाय रुसुन एसे होबाय हाइजें होबाय बांद्राय होला बेलेग पेकेट होखागोन नालाय बेफोरखौ होनाय जाखागोन संख्रि एवनो संनाय जागोन बेखौबो देनानै लाग्रोनोसै देबाय देखांबाय बेखौबो रेडि खालामसै। थ' लोगो रेडि खालामगासिनो आङो नेरसोन बिलाइ नागिरनो फैदों एसे मोदोमनायनि बास दाननायनि जेबो होआबा एसे माबा जायो मस्ला मस्लि होब्लाबो न' खाथियावनो दंलाबायो नालाय बेफोरखौनो लांसै एसे मोजां नायनानैहाय एसे मोदोमनायनि थाखाय होनोसै आरोना अब्लाना एसे गोथावबो मोनजायो मोदोमनायजों बेखौ होना होनोसै। थ' चलो रेडि खालामगासिनो दङ थ' नायलांबाय थादो नोंथांमोना। सुरु खालामजेनबाय लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना आं बुंनानै होलांबाय थागोन बेखौ दसेनि थाखाय एसे गुदुं खालामसै दैखौ फोरानग्रोना लानोसै खान्थाया रेडि जाबाय थाव होनोसै थावा दुंबाय पियासखौ होनानै होनोसै मोजां मोजां फ्राय खालामसै एसे फ्रायनि थाखाय संख्रि होनांसै एसे खालामसै
बेखौ एसे मिडियाम फ्लेमाव होनानै होबाय लोगोफोर बांद्राय हाइ फ्लेमाव होयोबा एसे कालारा बेलेग जानो नागिरो दसे फ्राय खालामबावनोसै बेनि उनाव फानलु देनायखौ होनोसै थ' बेनो जाबाय फानलु देनायखौ होनानै होनोसै दायो फ्लेमखौ एसे बारायनानै होनोसै बेखौ एसे फ्राय खालामबावनोसै आङो हालदैखौ खालामनोसै कालारनि थाखाय पियास एवनानै होखायोब्ला माने एसे बेदराव मोजांसिन मिक्स जायो दाख्ला दाख्लि खालामनाङा बेदरखौ होनोसै बेखौ एसे फिसा खालामनानै लानोसै बेखौ मोजाङै मिक्स खालामनानै लानांगौ दसे सम बेखौ खोबनांगोन दसे समय 2 मिनिटसो जोङो थाखा बोखारनानै एसे खालामनोसै जोङो एबारनो खायफा मस्लाखौ होखानांगोन टेस्टनि थाखाय अब्लासो जोङो बेखौ जानायाव एसे मोजांसिन जागोन जोङो फ्लेमखौबो एसे बारायनानै लानोसै एबारहाय जोङो दायो होगोन जिरा मस्ला जिरा एसे बांद्राय नङा गावनि आन्दाजावहाय होबानो जाबाय अब्लानो जायो आरो दायो जोङो चिल्ली पाउडार बेखौबो गावनि आन्दाजाव होबानो जाबाय बेसेबां आलु होखागोन जागोन नांगौबा जोंनि होदेरनायखौ आरो होगोन गरम मस्ला एसे चिल्ली पाउडार बारा नाङा आरो बेयाव होनसिगोन जोङो बेखौहाय बेखौ थावआवसो दाइनैसो होनसै बांद्राय होआ जोङो थावआवसो होखायो गोथां गोथां मोनजासिगोन दा जाबाय अब्लानो एसे मोदोमनायनि आन्था जों बेखौ मिक्स खालामबावनोसै
नोंथांमोनहा बेयाव खनथामसो दङ खनथामसो फैनो हागोन आं जायाखै दोननो खनथामसो ओमफ्राय बिनि थाखाय खामानिखौ होयोब्ला मोजां जायो दा बेखौ जोङो 5 मिनिटसो दोनसै बिदिनो मिडियाम फ्लेमावनो बिनि उनाव जोङो दै होनायनि थाखाय प्रिपारेसन खालामगोन थ' आंनि बायदिब्ला 5 मिनिटआ एसे बांद्राय जायोखाय आं बेखौ एसे चेक खालामबाय मानो होनब्ला खनथामसो दङमोन आं नायसनाखैमोन नालाय होनानै होनोसै बा गोथाव मोदोमहांनोसै गाव गाव जेरै स्टाइल संनो मिथिया आङो नोंथांमोनहा जुदि आंनि बायदि सङोब्ला संनो हागोन सिम्पोल आरोना गरम मस्लाफोरालाय पेकेटनि गोजा मोननै मिट मस्ला दंबावो आरो मोनसेया धनिया मस्ला दंबावो आं बेखौ होबावगोन अब्लानो जाबाय आरो मिट मस्ला गरम मस्लाखौ एसे होदेरनो हायो आरोना होनो गोसोबा बेखौ दसे खोबबावनोसै बेनि उनाव दै होनांगोन थ' लोगोफोर आङो बेवहाय एसे दानि दिन्थिगोन नोङो भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन बेबायदि खालामबाय थायोब्ला एसे बेलेग भिडिअ देखायनो गोनां दङ नोंथांमोननो नायलांबाय थादो संगासिनो इसे नै बिथांनो संना जाहोगोन आङो दिनै बिथाङा जागोनल' मस्लाफोरा बेखौनो होदों आरोना चेक खालामबावनोसै जोङो थ' गाइस नै कालारा बोरै जादों नायदो नोंथांमोना गावहानो दैया जोबोर दं नालाय गावनि दैयानो नै गावनि दैजोंनो मोनफ्रामो आरोना मोजां सङोब्ला बांद्राय दै होनो गोनांथि गैया अब्लाबो जोङो दैखौ होथारनांगोन दै होआब्ला जानाय नङा मा मस्लाखौ बारा होगोन एसे खोबबावनोसै बेनि उनाव दै होगोन एसे गोबाव संनांगौ दे लोगोफोर होमबानिया गोथावसिन जायो थ' लोगोफोर नै जोंहा संनाया बोरै जादों नायदो गोथाव जागोन बायदि मोनदों मोनाखै नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरदो बेनि दैया रानबाय जोङो होनोसै एबार दै बेनो मोनहैखासिनो आरोना जोङो एबारसो होसिगोन माखौ नै गरम मस्लाखौ एसे उनाव होगोन जों होग्रोनोसै बेखौ धनिया मस्ला धनिया पाउदार नोंथांमोननि गोसो बायदि बेबो होनाया आं जेबो बेखौ क्वान्टिटि खोन्थाया आं मिट मस्लाखौ होखानोसै बेखौ बांद्राय होयोबा आमगायो जानो गाहाम नाङा बेखौ एसे होबावनोसै अब्लानो बेयो जाखासिगोन जानायनि थाखाय जोङो दैखौ एसे फोराननानै नायगोन संख्रिखौहाय बोरै जादों दा जों नायथ'वा बेखौ मिक्स खालामनोसै खोबनानै होफिनसै थ' दैया एसे आधा रानबाय जोङो दानो संख्रिखौ सानायखाना लानांसिगोन नङाब्ला दा उनावहाय जोङो संख्रिखौ सानायनाय नुनो मोनला आरोना दैया रानोब्ला एसे उसुबिदा जायो संख्रिखौ सानायना लाग्रोखानोसै थ' लोगोफोर संख्रिखौ सानायबाय जाबायानो मोनबायानो मोननायाबो गासिबो थिगानो एसे आङो सिम्पोल संबाय लोगोफोर एसेबां आङो बांद्राय एसेबां मस्ला मस्लिबो आङो एसेबां इउस खालामाखै खालामदों आङो एसे मोदोमनायनि आन्था होद्रायाब्लाबो एसे थावा बोरैबा मोनजायो नालाय ओंखाय आरोना बेखौ दसे खोबनानै दोनबावनोसै अब्लानो बियो रेडि जाबाय नाथाय मोनसे बेयाव खमि जाबाय जोङो धनिया मस्ला मोनबावदोंमोन अब्लानो बियो गोथाव जाबावगोन खालामनोसै नाय बिथिंजाय आरो रेडि खालामगासिनो रुटिनि थाखाय दे मोजां बनाय थ' लोगोफोर दिस इज रेडि फर इट जानायनि थाखाय बे रेडि जाबाय जोङो अफ खालामना लानोसै गेसखौ अफ खालामबाय बेबो जानायनि थाखाय रेडि जाबाय थ' जाबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर मा दुखुनांथावना खोथा आङो खोन्थास्रानानै होनोसै जानो हागौ आङो दानाव भिडिअ बेबायदि खालामनो हाया जानो हागौ आङो
भिडिअखौ दानोबो फोजोबनो हागौ नोंथांमोना नायलांबाय थाबा मिथिगोन खार'ना बेनो जायहा दायो रुटि नायबाय थादों अर्थात माय वाइफ बियो गोजान जायगायाव थांसिगोन खामानि मावनो थाखाय एसे उसुबिदानि थाखाय थ' आंबो इयुन समफ्राव आङो थांनाय जागोन निस्सय थ' बेनो खोथाया बिथाङा खामानि मावनो थांसिगोन गोजान जायगायाव आङो जायगाखौ खोन्थाथ'ला उनावहाय आङो खोन्थासिगोन थ' बिनि थाखायनो आङो हारसिं जासिगोन न'आव बेबो हारसिं थांसिगोन थ' बेनो आरो खोथाया मा खालामनो जोंफोरबायदि गोरिबफोराथ' आरो बेबायदिनोखा मा खालामनो नङा होमबा थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदों आरो जोबनायसिम नायलांगोन आसा खालामदों थ' बेखिनियानो नोंथांमोननो खोन्थानाय थाबाय जेन नोंथांमोनाबो गोसोआव साननो हागौथ' दिनै बिथाङा हरनि 9:42 आव ट्रेन गाखोगोन जार्निनि थाखाय नोंथांमोनाबो आर'ज खालामदो जेन मोजाङै मोजां मोनहैयो आरो खामानिफोरखौ मावहैयो बेखौ बुंनो हाथ'ला माब्ला फैफिननाय जागोन एसे गोबाव थानाय जागोन 1 year 2 year मेक्सिमाम नायनोसै ना बेखिनियानो थ' दिन्थिलांसै मा दिन्थिनो हागौ नोंथांमोननो लोगोफोर नै आंखौ जानो थाखाय लाबाय रेडि जाबाय आं ओंखाम एसे जानो लानोसै बेजोंनो थ' लोगोफोर आङो बेनिखौ दिनै फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम बेबायदि बनायनाया थ' सिगाङाव आं मोनसे स्पेसियेल बनायदोंमोन इन्डिपेन्डेन्स डे खालि नोंथांमोना नायनोब्ला आङो लिंकखौ गाहायाव होनानै होगोन डिसक्रिपसनाव नोंथांमोना नायब्लानो जाबाय आङो हैदिननि संनायखौ एसे बेलेग संदोंमोन खोमा आं बांद्राय गोसोआव गैला नोंथांमोना नायनो हागोन आङो जानोसै एसे माबायदि जादों नायनोसै लोगोफोर जोबोर गोथाव जादों लोगोफोर नोंथांमोना नायनानै एक्सपेक्ट खालामनो हागोन बोरै जादों जोबोर गोथाव जादों थ' लोगोफोर दुब्लियाव एसे बेरायनो फैबाय गोबावनि उनाव माइफ्रा हाजेननाय जाबायनो नै जोंहानि बियो जोंहा गायनायखौ हांबाय थादों जोबाखै दाबो गोबां दंबावो आरो इथि माइब्रा दङ जोसा दङ मोनजोबाखै फोथारावनो जमा खालामगोन नालाय बेखौ हानानै होबाय बेयाव ज' खालामगोन न'आवथ' लांनो हाया न'आव बाराद्राय जायगा गैया नालाय ओंखायनो बेयावनो लाखिगोन रानायखौनो हाया बांद्राय गिसियैनो दङ सम लाबावगोन एसे बे राननो थाखाय दै गोनजासोमोन नालाय नै बे माइब्रा लेमजोब्बाय जा गोजौ गोजौ जाखादों आंजोंनो समानफ्राम बेखौथ' लोमजोबस्रायो नै बैथिंआ दङ जोसा बेयो गुफुराहाय जोसा लोगोफोर दायो रुटि सावगासिनो मोनाबायबो मोनानाया रुटि बनायगासिनो दङ सावबाय थादों आं सावदों बे बनायग्रा आं सावग्रा बनायग'नोनो हायाखै बिथाङा मोजां जाया जोंना बनायनाया खायलें खुइलेंसो गिबाबो जायो मिथावनासो जोंना रुटि बनायनाया बोरै जायो गागे गुगे इन्डियानि अस्ट्रेलियानि मेपसो जालायलाङो सावगासिनो दङ थांसिगोन ना बिथाङा नै दिनै लास्ट कुकिं ओंख्रि संबाय इथिजाय चिकेन आलु रुटि बनायदों ट्रेनाव जालाङोनो मोनायाव जा थ' जाने के लिए रेडि हो गया थांनो थाखाय रेडि जाबाय जों थांसिगोन बे ओंखारलांसिगोन आं दोननायाव थांगोन नालाय ओंखारबाय आंबो थ' चल' ओंखारलांसै ओंखाम आरिबो जाखांबाय दहायनि सावनाय रुटि लोगोसे चिकेन बिथाङा दिनै लास्ट कुकिं खालामबाय कुकिंआ जाबायनो ओंखारलांसै जों दा गारिजों थांगोन नालाय बेनिफ्राय थ' लोगोफोर आङो दिनै नेक्स्ट दे आं मैया भिडिअखौ खालामजोबनाय जायासै एसे प्रब्लेमनि थाखाय
आं दिनै भिडिअखौ फोजोबनानै जाबाय। बिथाङा थांबाय मैया ट्रेनजोंहाय 9:40नि ट्रेनजोंहाय। बियो गाबोनसो मोनहैगोन बियो मोनाहाय दा थांगासिनो दङ। दे मानसियाबो देहा एसे उसुख नालाय बेखायनो आंबो एसेबां भिडिअ खालामनाय जायासै। ओंखायनो भिडिअआ गोलावथार जाबाय। नोंथांमोनखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर। बेबायदिनो भिडिअखौ नायलांनो थाखाय आंनि चेनेलखौ प्लिज लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ बिदिब्ला फोजोबनाय जासिगोन। आङो बुंफैयो दुब्लियावहाय थेंक इउ नायनायनि थाखाय साफ्रोमसिबो। बाय बाय।